खुलुमबाय आं BSUनि जेनेरेल सेक्रेटारि खौरां नायगिरि नोंथांमोननिसिम आं खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय आरो जोंनि समाजनिनो गासैबो नायगिरि नोंथांमोन बुद्धिजीबि नोंथांमोन दिनै आं मोननै मोनथाम पइन्ट्सजों आं दिनैहाय मिडियायाव ओंखारदों आरो बेनो जाहैबाय जों बावैसो माने मोननैसो कल रेकर्डिं जों खोनानो मोनगासिनो दङ बे कल रेकर्डिंआनो जाहैबाय मोनसे गाहाय सुजुगिरि बडलेण्ड रादाबनि मैखोम बसुमतारी बिथां आरो लोगोसे सोरबा हिनजावजों माने कल रेकर्डिंखौ जों खोनानो मोनदों आरो बेजों लोगोसे आरोबाव जोंनिनो दुलाराय बर' फरायसा आफाद सालायग्रा आरो मानगोनां बिथां आफादगिरि दिपेन बर' बिथांजों आरो मैखोमजों मोनसे कल रेकर्डिंबो भाइरेल जादों। स' बेयाव जोङो भाइरेलखौ खोनानानै रेकर्डिंखौ खोनानानै जों ओरैबादि गोसोखौ मोनदों जे समाजा मा लाइनाव खारगासिनो दङ। जोंनि फरायसाफ्रा बा सासे आफादगिरिनि जेरैबायदि बुंनाय बेफोरखौ खोनानानै दिनैहाय फरायसाया जोंनि ओनसोलनि फरायसा जोंनि गासै समग्र BDC ओनसोलनि फरायसा बिथांमोना मा जानानै थांगोन मोनसे टाइमाव बिथांमोनाबो मिडिया पार्सन जाहैनायनि सिन्थाधारा थागोन गावनि केरियारखौ लानानै बाट बेनि गेजेरावनो जोङो दिनैहाय कल रेकर्डिंखौ नुनानै जों गोख्रों रावजों सोमखारियो बेबायदि समाजाव जानो मोना होननानै जों सिन्था खालामो आरो जानो मोनथारनाङा। बेबायदि जुदि गुलाय गुजाय जाबाय थायोबाथाय जोङो मोनसे टाइमाव जोंनि फरायसाफोरखौ जों मा बुंनो जालांगोन आरो लोगोसेयैनो आं बुंबावनो नागिरो बे कल रेकर्डिंआव ओरैबादि जों खोथा खोनानो मोनदों जेरावनोखि मोनसे मिडियाखौ फोर्थ पिलार अफ कन्स्टिटिउशन होननानै बुङो बे फोर्थ पिलार अफ कन्स्टिटिउशनखौ दिनैहाय मानगोनां दिपेन बर' बिथाङा दिनै गावनि गोसोजोंसो इनस्टिगेट खालामगासिनो दंमोन बेबो रोखा जोङो खोनानो मोनगासिनो सिगांनिफ्रायनो बुंबोगासिनो जों बुंबाथ' दायानो जायो जे UPPLआनो आबसुआनो UPPL होननानै बुंबोबाय थादों दिनैहाय गावनि खुगाजों गावनि रेकर्डिंजोंथ' बे रोखा जानानै दङ। थ' बेनि थाखायनो आङो बुंनो सानो जे बेफोरबायदि कल रेकर्डिंआ जोंनि समाजाव ओंखारनायजों लोगोसे बेबायदि खामानिफ्रा जानो नाङा बेखौ जोङो गोख्रों रावजों सोमखारियो आरो बे मैखोम होननायखौ दिनै जों खोनानानै दङ बे मैखोमा जे एरन जाबाय होननानै गावनि चेनेलनिफ्राय बिसिनि जि नेमखान्थिजों जि सोलिगासिनोमोन बेबायदियाव मोननाय नङा आरो बेबायदि खामानि मावग्राफोरखौ जों एरनो होननानै बुंनायखौ जों खोनानो मोनबाय आरो एरनखाबाय होननायबो दिनैहाय बिलाइ ओंखारदों मिडियायाव। स' जों BSU हिसाबै जों मा बुंनो नागिरो स' बेबायदि बायस खामानि मावनाय आरो बेबायदि सोरजोंबा इनस्टिगेट खालामजानाय बेबायदि गाहाय सुजुगिरि बिथाङा बे पस्टआव दंमोन आरो जोंहा बे गाहाय सुजुगिरियाल' एखन जानाङा बे बडलेण्ड रादाब बायदिया चेनेला मोनसे समाजनि थाखाय जिहेतु मोजां जायाखै बेबादि खामानि जिहेतु सुजुगिरियानो मावदों नालाय बेनि थाखायनो बे मिडियायाबो बन्द' जानांगौ बेखौबो जों खावलायो आरो लोगोसे आं बेखौ एड बानायबावनो नागिरो जे जोंनि बे आफादगिरि दिपेन बर' बिथांनिफ्रायबो बेबायदि रावा ओंखारनाङा मानो होनबा बे सासे जातीय संगठननि आफादगिरि आरो सासे जातीय संगठन आफादगिरिया सासे मोनसे निउज चेनेलखौ इनस्टिगेट खालामनानै गावनि लाइनजों गावनि बायस खालामनानै आरो जेरैबायदि कल रेकर्डिं जेरावनोखि होननाय जादोंखि MCLA EM फोरखौ बिथोन होनाय बेबायदि खामानि मावहोनांगौ बेबायदि थिननांगौ होननानै बेबायदि बुंनाय रावफोरा जोंनि थाखाय गनायजाथाव नङा। गोजोन्थों।